Hey guys, welcome back to our channel. Today dina berat boring. Oमफ्राय आं नायजाया. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय. दिनै दिना ओरैबायदि बोरिं आरोना मा खालामा जोङो सानसेयानो थांखाबाय. दा टाइमा बेलासि 4टा जाथारसै आरो दा जोङो सानबाय कि न'आव जिरायबाय थानानै मा खालामनो एसेफोर शपिं खालामनांगौ एसे नांगौ जिनिस लायनांगौ दंथ' जोङो दिनै टाउनाव थांसै बिराद गोबावनि उनाव दा जोंहा शपिं खालामनोसै टाउनाव थांनानै एसे नांगौ जिनिसफोरखौ ओमफ्राय टाउनावबो थांनांगौ ओमफ्राय बे बिशालावबो एसे हाबलाबायनोसै ओमफ्राय दा नायनोसै डमिन'सआव हाबबोनाय जायोना जाया गोदान खुलिदों जाहैनायनोसै एसे बाजेट के हिसाब से नङाबाथ' बिराद बोरै दाहा रेडि जानोसै ओंखायनो बाय बाय रेडी हो जाओ जल्दी आहा रेडी जाखाबाय आं दा उनाव देखायगोन दे जालायनायखौ दा जा रेडी जाखांबाय नै आहा दहायनो रेडी खालामनानै नै जोंना बिथाङाबो रेडी जाना फैबाय थांनोसै एबार जोङो शपिं खालामहैलाबायनोसै मा मोनो माने मा खालामनो मा मोनो एक्चुअली बुंनो थाङोबा बिसोराव एसेयानो क्या बोला तूने फार्स्टआवनो डेली मार्केटआव मा होनोमोनलाय गरम हाव हाव बेरायहैग्रोसै ओमफ्राय बिशालाव एसे जाफैनोसै दे फुदो थांग्रोसै जानो boleh dokkan dikit deh nunggu mana gue deh mobile kobar bayi dah aku tunggu dalam bayi jepang nah Arab ini sih ya hai gue mau nih bayi gue sudah jalan level awal white nih bayi gue nih bayi gue Tajan nih gila kasih ya dan cover You're just so stunning you. I know that something special made me think about you. Mobile cover nih beko choose kalamdeng malai ya. Mwnha Wow. ये सारंगे नहीं बोल रहा ये belly dance है बिथांनि मबाइल गाज्रि जानायनि थाखायनो ब्लगखौनो होनो हायाखै माने आंना मोजां जायो जानाया बाट स्टेबल दं क्वालिटी मोजां नङा आंना केमेराया भिडिअफोरा क्वालिटी मोजां जाया एबार गोदान बानायगासिनो हनै स्किन गोदान लागासिनो स्किन गोदान नामा नया खाल समायसिगोन ना जेखौ लानानै फट'लाय गोलैनानैनो स्ट्रेस जाजोबना दाखलिसै एबार But they cheered to the governor while the beer was all over. Trust we ain't no amateurs now. We got this rest assured. But when I think out loud, there's always a crowd. Broken heavy cloud, feeling good right now. Sitting on a wall and I'm leaning. Some line on the bell is a dreaming. I've been feeling nothing lately when without you. I know there's something really special made me think about you, about you, about you, you. I've been feeling nothing lately when without you. I know. मोनसे ना गालिया माखौ नाहरगासिनो दङ बेखौ आयै हो आं किडनि फानहैग्रोनांगोनलै नोंनाव ओमफ्रायसो बायना होनो हागोन
बेलेग ना Aretku pasti mau baca. विशाल एबार नेक्स्ट डेस्टिनी जोंना विशाल विशाल मानसिनि नाम नङा चलो चले Didn't know that the honeymoon's just a phase. Now I understand, I learned it firsthand with you. Thought it would last forever. Oh, you should have loved me better. Should have loved me better. थाम पीछे जोंहा एबार दिनैनि जोंना शपिंआ जोब्बाय बेयावनो थाबाय थाबाय मेंलायलायबाय बिराद मोनालायबायनो ओमफ्राय दा जोंहा न'आव थांफिनसै मा होनो फैसाबो बारा गैया नालाय ओरैनो एसेल' लालाबायबाय थ' बाय बाय